गुड मर्निं नै जोंहा न' सिबो जादों जोंहा ओंखाम संगासिनो ओमफ्राय नैबो जि बुरजा जि सुनो लानाय दं नै माबानो सुनांसिगौल' आरो नानिया थांफा फैफा खालामनानैनो गैया ओंख्रि संगासिनो दुस्थ' खालामनायखाय बाहोजादों आंजोंहाय एकदम मा खालामो दलद थाया ओंखारनो दावराव जागासिनो नै दायो नोङो न' दाखोर खालामो नों मावनो रोंदों नों मावनो रोंबा माथो दांबाय नों बालायना खामानि मावनांगौ मोजां मोनो नोंहा बिफा मावनानै बैयावहाय गथ' बालायनानै माबा हासिब सिबनानै मोजां मोनो नोंहा बिफा फिसा बिदि मावाबालाय माथो मावना जायो नोंसोरलाय ने नानि मा लबारखौ लाबोफाखो सिबगोरा माथो मबाइल देखाबाय मबाइलबो नायथेरा ओंखारनो नागिरगासिनो बिफाजों बाजानायानो थुखैनांसिगोनसोदां दा